सिख्लाफ्रा ओंखाम जानो जमगासिनो दिनै थालिरनि लायावसो ओंखामखौ जागोन आरोना जों बे ओंखाम जाबाय थानांगो दा बेनि उनाव बिसोर जोंनो मोसा मोसा खिन्थिबाय थागोन माने बिसोरो हेलौ गाइस वेलकाम बेक एगेन मोनसे आंनि गोदान भिडिअआव गासैखौबो बरायनाय थाबाय दिनै माने जोंनि बाथौ मन्दिराव ओंखाम गोरलै जादों आरोना रायजोफोरनि ओमफ्राय बेनो आङो माबोरै खालामो माबोरै खालामा बेखौ नोंथांमोननो देखायलांनो नाजानोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ र' मोनसे खोथा नोंसोरबो जुदि दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै खालामनानै हो अननानै मानो होनोबाथाय 96% साबस्क्राइब खालामाखै आंनि चेनेलखौ अनलि नायोल'सो साबस्क्राइब खालामा 4%ल' खालामो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब बेनिखायनो जाय नायो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो अननानै ओमफ्राय आरो लोगोसे मोनसे खोथा शेयारबो खालामनानै हो नै जानि न' उनथिंनो रायजोनि बेदरखौ दानदों आरोना नै आदामोना दानगासिनो आदा सासे ओमफ्राय नैबे आयं सासे ओमफ्राय नैबे जाहैबाय ना रायजोनि ना ओमफ्राय नैबे लकेल दाउ नायो बेसे केजि होनदो 3 केजि लकेल दाउ बेदर मोनजासिगोन दिनै अनलाजों ओमफ्राय इथिं इयो भाजा जागोन आरोना दानगासिनो आयंमोना नाया भाजा जागोन आरोना नैबेनो जाहैबाय आयंलानि न' जा आयं जा बाबानि बिदालानि न' ओमफ्राय नैहाय आबैमोना आयंमोना माइरं जावगासिनो रायजों दा ओंखाम संनो थाखाय माइरं माबागासिनो ओमफ्राय बेखौ आयंआ माबादों माने बेखौ फुजा होथ'वाखै नालाय न'आव बेनिखायनो मा खालामनो नागिरथाय बेखौ मिथिला आङो नै बाजैया अनला देगासिनो अनला रायजोनि नायो दा संगोन दा बेखौ देगासिनो अनला देगासिनो दा मोनजासिगोन गोथावनो लकेल दाउदो दा थांलायनोसै इथिं आरो बाथौथिं थांसै बाथौआ जोंना बेनो एसे सिगाङावनो माने बाथौआ थांसै दा जा नै बेनो जाहैबाय जोंनि बाथौ मन्दिर आर'ज गाबगासिनो रायजोफोरा आर'ज गाबगासिनो आं दा सफैदों माने कलेज थांदोंमोन नालाय आङो फिरफिला उरायदोंमोन फिरफिला उरायखांनानै दा आर'ज गाबगासिनो आं बायथिं ओंखाम ओंख्रि संगासिनो आरो बाजैमोना मा खालामदों ओंख्रि संदो ओंखाम ओंख्रि संदोंनो ओंखाम ओंख्रि संगासिनो नै आनैया लाइ हादों ना लाइजों मा संगोन अनला दाउ ओमफ्राय ओंखाम ओमफ्राय बोरै ना बेदरालाय लाबाखैनो खुथिबाय दं मैगं सुना दोनदो आलु ओमफ्राय बे लाइ ओमफ्राय नैबे मुला माने मिरामिस भाजा बानायगोन खोमा बेखौ नाजों डाइरेक्ट अट'मेटिकआ बे दैखौ सरबाय थागोन आरो ना दैखौ सरनायनिफ्राय लानानै बे डाइरेक्ट मैगंखौ सुखासिगोन मैगंखौ सुखानानै डाइरेक्ट हानानै हरखासिगोन होमबाना मोनबा जाबानो जाबाय आरो मा खालामफैदों कलेजनिफ्राय मालाय मानो मिनदो गुंग्रायानो माबोरै जानानै सिलेट ओइ नोंसोरलै गथ'फ्रा खुसि जासिगोन दा बेदर मोनजागोन होननानै माने न'आव थांफिनलायनोसै न'आव माबा मोनसे खामानि दंमोन आंना बावगारनानै थादोंमोन माने आङो दा नै लामासिम फैबाय माने लामासिम फैनानै पार्सेल हरदोंमोन आरो ना मोनसे आदाया ओमफ्राय दायो पार्सेल लानो थाखाय फैदो बेयो सफैबाय आरो मानसिया लायनोसै दा बेनोमोन आरो ना पार्सेला बेनो दा बिसिनिसै आनबक्सिं खालामनोसै मा बुस्थु गस्लासो माथो ना गस्ला नङा नायनोसै आनबक्सिं खालामनानै गुदुं टपिलै माने बुस्थुआ माबोरै गानो नोरै মই এতিয়া আনুদলঙত আছো सिखावबाय नुदों आंखौ सिखावबाय नुदोंलाय নাই নেকি सिखावबाय नुदों नुवाखै सिखावबाय नुदों आरो ना होनोसै मालिकनो आं लाला
स' गाइस माबा बाथौ मन्दिराव आं फैफिनबाय आरोना माबा जानाय लोंनाया जाबाय खोमा होननानै माने जास्लां होनना साननाङा आरोना आंखो जेनेबा फैबाय आरोना रायजोफोरा ओमफ्राय इथिं मोसागासिनो नै इथिं मोसागासिनो आं दा नोंथांमोननो खिन्थिगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो बा सिख्लाफोरा ओंखाम जानो जमगासिनो नै जानो जाथ'वाखैनो दासो फ्राय एवगासिनो मानोना नैबे फ्राय एवनो थाखाय हालदै सालदै फोना संख्रि संख्रि फोननानै नैबे एवगासिनो रान्धनि सासे दं नै रान्धनि एवग्राया ओमफ्राय इथिं बाखिफोरा मोननायफोरखौ इथिं दोनबाय आरोना इथिं लानानै इथिं साइडथिं दोनहरसिगोन खोमा बाखि एवगासिनो इथिंबो आरो ओंख्रिफोराबो भाजाफोराबो इथिं मोनजोब्बाय नैबे जाहैबाय लकेल दों अनला रायजोफोरा इखौ दा जासिगोन दाउजों लकेल दाउजों अनला बेयो नैबे जाहैबाय नैबे निरामिस भाजा आलु ओमफ्राय सयाबिन ओमफ्राय लाव ओमफ्राय मुला ओमफ्राय मटर इखौ दा जानानै मानसिफोरा बिराद खिफिसिगोन आरोना लेथ्रा नुखायो बे जोंनिथिं गलखौ सिरगासिनो मादैया बेनो आरोना जोंना रायजोआ नै आं खिन्थिलांगासिनो मोजांनो लायनो नांलाबाय जाबाय आरोना कपिराइटसो फैगोन बायदि मोनगासिनो आङो बे जोंनि बाथौ ओमफ्राय नैबेनो रायजो गोजा आरोना गासैबो नै सोर नै गाइस दिनैना माने थोरसि नङा आरो डिसपजेल नङा मानोना दिनै थालिरनि लायावसो ओंखामखौ जागोन आरोना गासैनाबो थालिरनि लाइसो गोजा माने नै बयबो लाइन जिरायनानै नेगासिनो आरोना ओंखामखौ जेनेबा फाइनेलि नै ओंखामबो मोनबाय भाजाबो मोनबाय दैबो मोनबाय लोगोफोर जोंना बिराद इन्टारेस्टिं मानोना जोंनिहाय ओंखाम जाबाय थागोन भाजाबो दङ ओंखामबो दङ जों जाबाय थागोन ओमफ्राय लोगोसे जोंखौ एन्टारटेनमेन्ट खालामग्रा मानसिबो दङ आरोना नायनो जों बे ओंखाम जाबाय थानांगो दा बेनि उनाव बिसोर जोंनो मोसा खिन्थिबाय थागोन माने बिसोरो माबा ओंखामखौ जायै मोसानायखौ नायबाय थानाय माने बेफोरबायदि आरोना जोंना थांबाय ओमफ्राय दा जेनेबा जोंहा जानाय लोंनाय गासैबो जाजोब्बाय ओमफ्राय लास्ट एन्डिंआव आङो जोंनि गामिनि नेहाथारिनियाव मोननैसो जेनेबा कुइसन सोंगोन आरोना माबोरै जेनेबा ओंखाम गोरलै जानाया माबोरै जोंनि गामिया बेनि सोमोन्दै मोननैसो कुइसन सोंगोन आदायानो जाहैबाय जोंनि गामिनि नेहाथारि बे मोननैसो आं बेनाव कुइसन सोंगोन ओमफ्राय बेयो एन्सारखौ होगोन आरोना आदाया ओमफ्राय आदाया जोंनि गामिनि मा जायोमोनलाय खुलुमबाय गिबियाव आं नोंथां खौरांगिरिफोरनिसिम साबायखर बावहरनाय थाबाय आङो 2 नं बिजयपुर गामिनि गाहाय नेहाथारि दिनै दा जोङो जिहेतु जों बाथौ धोरोम सिबियारि जोंहा बाथौ धोरोम सिबियारि हिसाबै जों दिनै ओंखाम गोरलै जानाय फोरबो जों बेखौ जों गाजा गोमजा रंजा बाजानि गेजेरजों जोङो फालिनो लादों बा लाबाय बेनो जाहैबाय जोङो इसोर आफा बोराइ बाथौनि अननायाव जों जाबायदि आबाद मावनानै मोननाय फिथाइ बे मोननाय फिथाइ माखासेखौ जोङो जों जानायनि आवगोल आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव जोङो बावग्रोनानै होनाय जायो मानो होनना बुङोब्ला जोंनो गासैबो समाव इसोर आफा बोराइ बाथौखौ नांगौ आरो इसोर नङाब्ला जोङो जेबो मोनसे खामानिखौ मावनानै साक्सेस खालामनो हाया बेनिखायनो जों मोनसे बाथौ धोरोमारि हिसाबै जोंनाव मोनसे आसार खान्थि दंखायो जिहेतु जों मावनानै मोननाय फिथाइखौ जों जानायनि आवगोल इसोरनो जों बावग्रोनाय जायो बेखौ लानानै जों दिनैनि बे 2 नं बिजयपुर गामिनि गासै रायजोफ्रा लैहोर फैनानै बे ओंखाम गोरलै जानाय जा फोरबो जों बेखौ गाजा गोमजायै फालिनो हाबाय ओंखाम गोरलै जानाय जा फोरबो दा बेवहाय जोंहा माखासे हाबाफारिनि गेजेरजों जोङो मावलांनो लायो गिबियावनो जोङो फिरफिला बिर होनाय जायो बाथौ धोरोमारि बाथौ गौथुमनि जा जोंहा जावनानै लानाय फिरफिला बेखौ जोङो गिबियाव बिर होयो ओमफ्राय नैथि हाबाफारि हिसाबै जोङो बाथौ धोरोम सिबिनायाव माखासे मावथि बिथांमोना सोरगोआरि जालांबाय बिथांमोननि मुङै जोङो नैथि हाबाफारि हिसाबै जोङो मुंख्लंफोरनि मुङै बावनाय जायो आरो बेनि उनाव जोङो आफा इसोर बोराइ बाथौखौ सिंग्रिनानै आरज मोन्थिनायजों लोगोसे
माखासे बिबुंथि आवरायनाय जायो आरो थिग बिदिनो जोबथारनायाव जोङो आलो गोजोन मिनि रंजानि गेजेरजों जोङो रंजायो आरो ओमफ्राय आरो आं नोंसोरनो मोनसे बाथ्रा फोरमायनो सानो आरोना बे आदाया जेनेबा हाबा जाबाथाय जोंनि हाबा जाबाथाय बेहाय पुजारि हिसाबै थांनाय जायो आरोना पुजारि माने दौरि हिसाबै थांनाय जायो आरोना ओमफ्राय नोंथांमोना जुदि जोंनि सापरि ओनसोलनि गेजेराव जुदि सोरबाफोर हाबा जायोबाथाय नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन आं आदानि नाम्बारखौ डिसक्रिपसनाव होना दोनगोन चेक आउट खालामनानै हाबानि जि देउरि नांगौ जादोंबाथाय बेफोरबायदि नांगौ जादोंबाथाय आदानाव कन्टेक्ट खालामनो हागोन आदाजों रायज्लायनानै आं फन नाम्बारखौ डिसक्रिपसन होगोन गासैबो बाय बाय